लोगोफोर नोंथांमोना नरेंद्र मोदी लेक्चारखौ खोनाबाय 1500 कोटी 700+ करोड़ पर इयार 800+ करोड़ पर इयार बाय आसाम गभर्नमेंट बिटिआर नि जौगानायनि थाखाय बोसोराव 800 कोटी खरसा खालामगासिनो थादों आसाम सरकारा बेबायदि बुंदों बिथाङा आरो 1500 कोटी स्पेशल पेकेजआथ' बे बिटिआर गोजोन गोरोबथानि समावनो दंखायोमोन बे बाथ्राया बेखौ जोंहा बुंनो गोनां जेबो गैया आरो बोसोराव 700 कोटीयै माने बिटिआरआव खरसा जागासिनो दङ बेबायदि माबा मोनसे बुंदों नोंथांमोना लेक्चारखौ उनाव खोनानो मोनगोन बेखिनि लेक्चारनि थाखायनो गोबां बिबाद जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों मानसिफोरा बायदिसिना बाथ्रा बुंदों आरो सबसे बांसिन बिबादा बहा जादों नोंथांमोना बयबो मिथिगौ बे जाहैबाय मा 400+ एनडिएफबि केडार्सफोर माने एक्स एनडिएफबि केडार्सफोरनि फिन गसंथा होबाय बेबायदि बाथ्रा बुंदों नङा होमबा बबेखानि बेवहाय फिन गसंथा होनायनि बाथ्राया जाहैबाय ओरैबायदि माने बिसोर थि लामायाव फैफिनबाय बिसोरो माने जेनेबा बिसोर थांना थानायनि माखासे राहा होबाय बेखौ बुंनो नागिरदों बबेखानि थांना थानायनि राहाया सरकारि राहा होनायखौथ' नोंथांमोना मिथिखागौ बेवहाय 4 लाखल'सो दंमोन नङा होमबा आरोबाव मोनसे बाथ्रा होनबावदों माखासे साकरि मोनबाय गुबुन बिफानाव साकरि मोननाय ना आसाम पुलिसाव साकरि मोननाय बिथाङा बेबायदि मोनसे बाथ्रा बुंदों नोंथांमोना लेक्चाराव खोनागोन बिनि स' आसाम पुलिसाव माखासे साकरि बा गुबुन डिफेन्सनि बिथिङाव माखासे साकरि मोनबाय बेवहाय गोबां बे बाथ्राखौ लानानै गोबां कमेन्ट्स खालामदों बेखौ नोंथांमोना बुंनो हायो बेयो बिटिआरनि मोनसे आसनि बुंनो थांबा बियो बे आसनियाव मा बेवहाय एनडिएफबि बिथांमोना साकरि मोनदों बेखौ आंनि मथे बुङाखै बेवहाय मा माखासे सेंग्रा सिख्लाफोरनि साकरि मोननाय बाथ्राखौसो बुंदो जे नोंथांमोना मिथिगौ माने प्रि कचिं जागासिनो थानायखौ नोंथांमोना नुदों आंबो प्रि कचिं खालामदोंमोन खनसे फार्स्ट बोसोरनि प्रि कचिंआव आंबो टिचार हिसाबै खामानि मावदोंमोन नालाय आं मिथिगौ स' बेबायदि प्रि कचिं खालामनानै माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ CAPFनि प्रि कचिं जादोंमोन जानो हागौ बेबायदि प्रि कचिं जानानै गोबां गथ'आनो साकरि मोनबाय खोमा बे बाथ्राखौसो मदि बिथाङा बुंदों आं बेखौ बुंगोन बेवहाय एनडिएफबि बिथांमोना साकरि मोनदों बेखौ बुङाखै बेवहाय आंनि बादिबा दे नोंथांमोना मा सानो मिथिया खारन आं बेखौ गावनो कचिं खालामनानै मोननायखाय मिथिगौ माने एबार बोसोरनि नङा सिगांनि बोसोराव आं माने टिचार हिसाबै कचिं खालामदोंमोन CAPFनि थाखाय जि प्रि कचिं बिटिआर सरकारनि जि प्रि कचिं जि प्रग्राम बेवहाय आं बाहागो लानो मोनदोंमोन स' बे हिसाबै माखासे सेंग्रा सिख्लाफोरा निस्सय साकरि मोनदों गोबां नङाबाबो मोनदों आरो सासे आरो मन्थ्रिफोरनि डायलगखौथ' नोंथांमोना मिथिखागौ 100 जन मोनबाबो बहुत होनना बुंगोन नोंथांमोना सासे मोनबाबो बहुत होनना बुंगोन नोंथांमोना स' नोंथांमोना बुजिबाय थारैनो आरो आसाम सरकारा बर'लेण्ड बिग्रायनायनि नामाव माने माखासे खहा जानाय सुबुंफोरनो 5 लाखै होनायनि बाथ्रा होनदों बेवहाय मात्र बर' मानसिखौल' बुङाखै गुबुन हारिनिबो जानो हागौ जोंनि हारिनि मानसिया बांद्राय खहा जायाखैबो जानो हागौ गुबुन हारिया खहा जादों खोमा बेफोरनोबो होदो खोमा बेफोर इनफरमेसना निउसाव फैया नालाय बा जोंनि बर' मानसिफोराबो साफा सानै सोरबा मोनदों जानांगौ आरो बाथ्राया जाहैबाय मा बिथाङा मा बाथ्रा बुंगोन बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर' बिथाङा जा खिन्थादों बेखौसो बिथाङा बुंगोन नालाय बिथाङाथ' गावनि आइडियाजों जेबो मिथिया नालाय स' बेबायदि बुंदों आरो बे बाथ्राया नंगौबो नङाबो ओरै जों बुंजोबनो हाया नङा होमबा खिन्थु नङि गैयाबो नंनायथ' दङ जानो हागौ बिथाङा बहुत होनना बुंदों नाथाय एसेबां नङा एसे खमबो जानो हागौ जायखिजाया गोबाङानो बेयाव माने रिहेबिलिटेसन फिन गसंथा हानाय बा फिन माने गावनि लाइफखौ दाफिननो हानाय बे बाथ्राखौ बुंदों बेबायदि माखासे बेबस्थाथ' गैया नङा दङ नाथाय माखासेफोरा बेबायदि सुबिदाखौ मोनाखै आरो जि 4 लाख रां होनायनि बाथ्रा दंमोन बेखौथ' गोबाङानो मोनबाय बेखौबो नोंथांमोना मिथिगौ स' जियानो जाया मानो बाथ्राया बेनोमोन जे 1500 कोटिया जाबाय स्पेशल पेकेज आरो बे 700 करोड़ बेखौ नुनानै मानसिफोरा गोबां सानदों आरो जे इमान रां फैयोबा बिटिआरआ मानो जौगायाखै नाथाय बिटिआर बायदि मोनसे ओनसोलखौ 700 करोड़जों जौगाहोनाया लोगोफोर बेयो बहुत खम आरो आसाम सरकारा 800+ कोटी खरसा खालामदों होनना बुङो बेजोंबो बिटिआरआ जेबो डेभेलप जासोआ नांगौसेबां डेभेलप जासोआ मोनसे दलं बानायनायावनो मोनसे दैमायाव जोबोर गिदिर दलं बानायनायावनो माने बिनि आधायानो जोबगोन ओरैबायदि नङा होमबा स' सबसे जेंनाया जाहैबाय मा एनडिएफबि बिथांमोननि जि गसंथा होफिननाय बाथ्रा होनदों बेवहाय माने पुनर्संस्थापन रिहेबिलिटेसन स' बियो माखासेया दाबो जाजोबाखै नालाय बिसोर दुखु मोनगोन बेनिखायनो बहा जादोंखाय होनना बुंखागोन जानो हागौ बहुत जादों बहुत जायाखै आरो बेखौ नोंथांमोना क्लियार खालामना लानाया मोजां बेवहाय एनडिएफबिफोरखौ साकरि मोनदों होनाखै आसलते आंनि बादिबा दे बे जाबाय मा बिटिआर सरकारनि मोनसे प्रग्राम बेयो बै प्रग्रामनि गेजेरजों सासे सानै गथ'आ साकरि मोनदों निश्चय जाबायदि सुपार 50 मिशनखौ नोंथांमोना मिथिगौ सुपार 50 इन्जिनियारनि मेडिकेलनि आरो बेबायदिनो मा एपिएससिनि इउपिएससिनि बेफोरबो थाबाय
स' बेफोरबायदि माखासे रोखोमै माने मा खालामदों बेबायदि कचिं होनानै प्रि कचिं होनानै मा खालामदों माखासेखौ साकरि मोननायखौबो जोङो मेगनजोंबो नुदों बे बाथ्रायाबो नोङो माखासे फरायसाफोरा फरायनोबो मोनदों बेखौबो जों नुनो मोनदों स' मदि बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों बै बाथ्राफोराव माखासे GI-टेगनि बाथ्राखौ बुंदों बिथाङा स' बेबायदि प्राइम मिनिस्टारनि खुगानिफ्राय जायफोर बाथ्राखौ जों बहुद बोसोर सिगां खोनानांगौमोन बे बाराव जोङो मदि बिथांनिफ्राय खोनाबाय आरो बेयो बर' हारिनि थाखाय जोबोर गोग्गाथाव बाथ्रा होनना आं बुंगोन खारन सासे हादरनि गाहाया बुंनाय बाथ्राया अरायबो मा जायो सार्टिफिकेट बायदि जायो लोगोफोर सार्टिफिकेट बायदि जायो बिथाङा जायफोर बाथ्रा बुंदों बियो जोंनि थाखाय बहुत इम्पर्टेन्ट बेबायदि फिसा फिसा बाथ्राया इमान इम्पर्टेन्ट नङा बे इम्पर्टेन्ट नङा नाथाय बिथाङा जाय बाथ्रा बुंदों बे बर' हारिनि थाखाय जोबोर मोजांनि बाथ्रा बुंदों बिथाङा स' नोंथांमोना भिडिअ गोलाव जायोबाबो बिथांनि बुंनायखौ खोनासंजोबबानो जाबाय आं बांद्राय भिडिअखौ जोबाखै बिथाङा बै बुंनायखिनि बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंना लानाया मोजां स' आंनियाबो गोरोन्थि जानो हागौ नाथाय आंनि कनसेप्टआ जाबाय बियो मासे गथ'आ साख्रि मोनदों होननाया जाबाय मोनसे प्रग्रामसो बियो नङा होमबा जे NDB-फोरखौ साख्रि मोनदों बेखौ बुङाखै बेवहाय बंदूक पिस्तौल का रास्ता कभी भी परिणाम नहीं लाता है परिणाम बोर्डों ने जो दिखाया है ना वो ही रास्ता लाता है साथियों विश्वास की जिस पूंजी को लेकर मैं आपके पास आया था आप सबने मेरे उस विश्वास का मान रखा मेरे शब्द की इज्जत की और मेरे शब्द की आपने इतनी ताकत बढ़ा दी है कि वो सदियों तक पत्थर की लकीर बन गया है दोस्तों और मैं भी हमारी सरकार असम सरकार आपके विकास में कोई कोर कसर बाकी नहीं छोड़ रहे हैं साथियों केंद्र और असम की सरकार बोडो टेरिटोरियल रीजन में बोडो समुदाय की जरूरतों और उसकी आकांक्षाओं को प्राथमिकता दे रही है बोडोलैंड के विकास के लिए केंद्र सरकार ने 1500 करोड़ रुपए का विशेष पैकेज दिया है असम सरकार ने भी स्पेशल डेवलपमेंट पैकेज दिया है बोडोलैंड में शिक्षा स्वास्थ्य और संस्कृति से जुड़े इंफ्रास्ट्रक्चर को विकसित करने के लिए 700 करोड़ रुपए से ज्यादा खर्च किए गए हैं हमने हिंसा छोड़ मुख्य धारा में लौटे लोगों के प्रति पूरी संवेदनशीलता से निर्णय लिए हैं नेशनल डेमोक्रेटिक फ्रंट ऑफ बोडोलैंड के 4000 से ज्यादा पूर्व कैडर्स का पुनर्वास किया गया है कितने ही युवाओं को असम पुलिस में नौकरी दी गई है बोडो संघर्ष से प्रभावित प्रत्येक परिवार को असम सरकार ने 5 लाख रुपए की मदद भी पहुंचाई है आपको जानकर खुशी होगी कि बोडोलैंड के विकास के लिए असम सरकार हर साल 800 करोड़ रुपए से ज्यादा खर्च कर रही है साथियों किसी भी क्षेत्र के विकास के लिए जरूरी है कि वहां के युवाओं को वहां की महिलाओं का स्किल डेवलपमेंट भी हो और उन्हें अपना काम करने के भी पूरे मौके मिले जब हिंसा रुकी तो बोडोलैंड में विकास का वटवृक्ष लगाना बहुत जरूरी था और यही भावना सीड मिशन का आधार बनी सीड मिशन यानी स्किलिंग एंटरप्रेन्योरशिप और एम्प्लॉयमेंट डेवलपमेंट के माध्यम से नौजवानों का कल्याण इसका बहुत बड़ा फायदा बोडो युवाओं को हो रहा है साथियों मुझे खुशी है कि कुछ साल पहले जो युवा बंदूक थामे हुए थे अब वो
स्पोर्ट्स के क्षेत्र में आगे बढ़ रहे हैं। कोकराझार में डुरन कप के 2 एडिशन होना, बांग्लादेश, नेपाल और भूटान की टीमों का आना अपने आप में ऐतिहासिक है। इस शांति समझौते के बाद पिछले 3 साल से कोकराझार में लगातार बोडोलैंड लिटरेरी फेस्टिवल भी हो रहा है और इसलिए मैं साहित्य परिषद का तो विशेष आभारी हूं। ये बोडो साहित्य की बहुत बड़ी सेवा का काम हुआ है। आज ही बोडो साहित्य सभा का तो 73वां स्थापना दिवस भी है। ये बोडो लिटरेचर और बोडो भाषा के उत्सव का दिन भी है। मुझे बताया गया है कल 16 नवंबर को एक कल्चरल रैली भी निकाली जाएगी। इसके लिए भी आपको मेरी बहुत बहुत शुभकामनाएं हैं। दिल्ली देखेगा ना ये, तब पूरा देश को देखने का अवसर आएगा। तो अच्छा किया है आपने दिल्ली की छाती पर आकर के शांति के गीत गाने का तय किया है। साथियों, अभी मैं यहां एग्जीबिशन में भी गया था। इस एग्जीबिशन में हमें समृद्ध बोडो आर्ट एवं क्राफ्ट इसके दर्शन होते हैं। यहां आरोनाए, दोखोना, गामसा, करे दाखिनी, थोरखा, जोगिशी, खाम, ऐसी अनेक चीजें वहां उपलब्ध है। और ये ऐसे प्रोडक्ट है जिनको जीआई टैग मिला है, यानी दुनिया में ये प्रोडक्ट कहीं भी जाए, इनकी पहचान बोडोलैंड से, बोडो संस्कृति से ही जुड़ी रहेगी। और सेरी कल्चर तो हमेशा से बोडो संस्कृति का अहम हिस्सा रहा है। इसलिए हमारी सरकार बोडोलैंड सेरी कल्चर मिशन चला रही है। हर बोडो परिवार में बुनाई की भी परंपरा रही है। बोडोलैंड हैंडलूम मिशन के माध्यम से भी बोडो समुदाय की सांस्कृतिक विरासत को बढ़ावा देने का प्रयास किया गया है। साथियों, असम भारत के टूरिज्म सेक्टर की भी बहुत बड़ी ताकत है और हमारा बोडोलैंड, जैसे असम भारत के टूरिज्म की ताकत है, वैसे असम के टूरिज्म की ताकत कोई है वो बोडोलैंड है। एक समय था जब मानस नेशनल पार्क, रायमोना नेशनल पार्क और सीखना जलाओ नेशनल पार्क, इनके घने जंगल अन्य गतिविधियों का ठिकाना बन गए थे। मुझे खुशी है कि जो फॉरेस्ट कभी हाइड आउट हुआ करते थे, वो अब युवाओं की हाई एम्बिशन को पूरा करने का भी माध्यम बन रहे हैं। बोडोलैंड में बढ़ने वाला टूरिज्म यहां के युवाओं के लिए रोजगार के भी अनेकों नए मौके बनाने वाला है। साथियों, आज जब हम ये महोत्सव मना रहे हैं तो हमें बोडोफा उपेंद्रनाथ ब्रह्मा और गुरुदेव कालीचरण ब्रह्मा का स्मरण आना बहुत स्वाभाविक है। बोडोफा ने भारत की अखंडता
और बोडो लोगों के संवैधानिक अधिकारों के लिए लोकतांत्रिक तरीके को हमेशा आगे रखा। गुरुदेव कालीचरण ब्रह्मा ने समाज को अहिंसा और आध्यात्म के रास्ते पर चलकर एकजुट किया। आज मुझे इस बात का संतोष है कि बोडो माताओं बहनों की आंखों में आंसू नहीं बल्कि उज्जवल भविष्य का सपना है। हर बोडो परिवार के मन में अब अपने बच्चों को बेहतर भविष्य देने की आकांक्षा है। उनके सामने सफल बोडो लोगों की प्रेरणा है।